नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलै नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों डाक्टर हंला। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। दासिमहालागै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनिल, प्रेक्टिकेल आरो प्रिया। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। नैबे भिडिअनि डिरेक्टरानो जादों हंला नार्जारी। लोगोफोर, नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटिउब चेनेलनि मुङानो जादों प्रिया एन्टारटेनमेन्ट। नैबे इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ थाब थाब लानानै फैबाय थानो हायो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटखौ आंनि चेनेलाव बयनिख्रुइबो सिगांसिन मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांनाय बायदियै। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै अब्ला आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों।